गिबियावनो बेयाव सफैनो हानाय गासैबो उन्दै गिदिर नायगिरि नोंथांमोनखौ आरो आंजों लोगोसे जायफोर आर्टिस्टफोरा हांख्रायनानै लिंहरजादों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायजों लोगोसे आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बे आदाया मोनसे दाय दङ दे खिन्थु आंनि नामखौहाय दिप्ति नार्जारि होनबाय थादों आंनिया बसुमतारीसो। आंखौथ' सिनायानो खोमा ना? सोर सोर सिनायो? आं हले पन्स पाउडार देग्रासो दे। बिदिब्ला हा आंनो सोर सोर बे गामिनिफ्राय पन्स पाउडार बायना हरगोन? आं हले मावनो दांनोबो रोंजोबखायो खामानि मावनो माइ गायनो फुनो ओमफ्राय सोर सोर लाखिगोन जाखो आंखौ? दे आं माइ हाजिरा हानो थाफैगोन दे आं देलायनो थाखाय मेकआप फुनो फैसा नांगौ जायोना अबेनिफ्राय मोननो बेखायनो आं हाजिरा गायनो थाफैनोसै सरि हानो थाखाय जागोन ना? दे बिदिब्ला आङो एसे रोङाब्लाबो मोसालाबायनोसै दे।
Thank you.